बिटिसिआव इउपिपिएलनि दादागिरि आरो गुन्डागिरि जों खोनानो मोनदों इउपिपिएलनि दादागिरि गुन्डागिरिया सासे लाइमोनखौ बिखायाव दानख्लाबदों। दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा इउपिपिएलनि हेंथायै गोबां बाथ्रा बुंलांदों। जोंहा बर'नि टप इउटुबार मुगानि थान्दै बिथाङा दिनै इउपिपिएलनि हेंथायै गोबां बाथ्रा बुंलांदों जे बिटिसिआव इउपिपिएलनि दादागिरि गुन्डागिरि दानख्लाब सुख्लाब खालामदों बेफोरबायदि बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोन्दों। जे बर'नि टप इउटुबार मुगानि थान्दै बिथांनि बुंनाय बाथ्राफ्रा जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय आरो ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरनि थाखाय बेसेबां गनायजाथाव आरो बेसेबां बाख्नायजाथाव। स' नोंथांमोना बिथांनि बुंनाय बाथ्रा भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना खोनासंग्रो आरो नायग्रो आरो बुजिनानै लाग्रो। मानो होनोब्ला मुगानि थान्दै बिथाङा दिनै गोबां बाथ्रा बुंलांदों इउपिपिएलनि हेंथायै आरो इउपिपिएलनि सायाव गोबां गाग्लोबदों आरो बेवहाय दानख्लाब सुख्लाबनि बाथ्रा ओंखारदों आरो बिटिसिआव इउपिपिएलनि दादागिरि गुन्डागिरिनि बाथ्रा ओंखारदों आरो बेयो जोंनि बर' रायजो राजाफोरजों लोगोसे ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरनि थाखाय बेसेबां गनायजाथाव बेखौ नोंथांमोना खोनासंग्रो। अब्ला आं बिथांनि बुंनाय भिडिअ क्लिपखौ आङो स्क्रिनाव होबाय। स' नोंथांमोना नायग्रोदो आरो खोनासंग्रोदो आरो बुजिग्रोदो। बिटिसिआव इउपिपिएलनि दादागिरि आरो गुन्डागिरि जों खोनानो मोनदों इउपिपिएलनि दादागिरि गुन्डागिरिया सासे लाइमोनखौ बिखायाव दानख्लाबदों। दा बिनि गेजेरजों जों मिथिगौ बेखौ पुलिस केसाव एटेम्प्ट टु मार्डार होनो, बुथारनो नाजानाय। दा बे बेलायाव दिनै आं बेखौसो बुंनो सानदों, दिनै इउपिपिएलआ गावसोरखौनो साधु बायदि देखायग्रा, बै साधु बायदि देखायग्रा इउपिपिएल हानजानि लिडार जा सापर्टार जा बिथांमोना सायावल' गावसोरखौनो साधु आखु देखायो, नाथाय सिङाव बिथांमोनहा गुन्डागिरि गुन्डा राजसो सलायनो नाजायो। जों बैफोरखौ गोदोनिफ्रायनो मिन्थिखागौ। दा आरो नैबे जाथाया जादों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव महकुमानि सिङाव। जोंनि मोनथिनायाव इउपिपिएल हानजानि सापर्टारा बिथांखौ बिखायाव दानदों होननानै मिन्थिनो मोन्दों। नाथाय दिनै बिथाङा मा जाहोननि थाखाय बिथांखौ दानखो? दिनै इउपिपिएलनि बै बिटिसिआव बिटिआर सान्थि सुक्तिनि गेजेरजों प्रमद बर' दैदेननाय सरकारनि गेजेरजों बिटिआरआव सान्थि फैबाय होननायनि ओंथिया बेखौनो फोरमायो नामा? सोरखौबा दानख्लाब सुख्लाब खालामनाय, सोरखौबा बुथारनो नाजानाय, सोरखौबा गावथारनाय, सोरखौबा एभेक्सन खालामनायानो बिटिआर सान्थि सुक्तिनि गेजेरजों प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारनि गेजेरजों बिटिआरआव सान्थि फैबाय होननाया बेखौनो बुजायो नामा प्रमद? दा बे जोंनि मोनसे कुइसन। दा बै दानजानाय बेक्तिया सोर जों बिनि सायाव मोजाङै मोनथिथ'वाखै, नाथाय दानग्रा सुबुङा इउपिपिएलनि होननानै जों थोंजोङै मोनथिनो मोन्दों। दिनै बिटिआर बिटिसि गोजोन रायजोआव दिनै मानो बेबायदि जानो मोन्दों? बे जोंनिफ्राय नोंथांमोननि सायाव गोख्रों कुइसन आरो नोंथांमोननि गोजोन लाबोग्रा सरकार, कारापसन मुक्त फ्रि खालामग्रा सरकारनि बेलायाव बैबायदि जाथाय बिजाथाय बैफोरखौ जोङो नुनो आरो खोनानो मोननो नाङामोन। नाथाय खोब दुखु गोनां बाथ्रा, प्रमद बर' दैदेननाय सरकारावबो जे बेबायदि जायो, जों लाजियो। चेम अन प्रमद बर' गभ। अके, स' बे बेलायाव बुंनांगौआ बेनो, बिनि सायाव आपडेट लाबोबावगोन, गिनांगौ जेबो गैया। आं बुंखादों इउपिपिएलनि मानसिफ्रा सायावल' साधु देखायो, सिङाव गुन्डा राज सालायो होननानै आं मिथिखायो। स' गिनांगौ जेबो गैया। बे बिथांखौ मानि थाखाय दानदों बे मेटार नङा, खिन्थु इउपिपिएलनि मानसिया दानदों। नाथाय मानि थाखाय दानजादों बेफोरखौबो जों लाबोगोन। मा जाहोनाव दानदों, इउपिपिएलनि मानसिया मानो दाननो मोननांगौ, गोरोन्थिया जेनेबा बिनि जाबाय बा दानग्रानि जाबाय, जों बेफोरखौ उननि समाव जोङो थर्न नोंथांमोननो खोन्थागोन। 22 तारिखआव जोंनि जा बिसायख'थि जागोन, बे बिसायख'थि बायदियै जोंनि इउपिपिएलआबो 100% साखाफारा जानानै दङ आरो बे 100% साखाफारा जानायनि गेजेरजों जोङो दिनै इउपिपिएलजों खामानि मावगासिनो दङ। मानगिरि चिफ प्रमद बर' बिथांनि बिथोन बायदियै आङो दिनै बावखुंग्रियावहाय बिजाथि महरै सायख'जादों। बिथांनि बिथोन बायदियै दिनै आं बावखुंग्रियाव गिदिंगासिनो दङ। दिनै गासैबो जाथि जनगोष्ठिया 100% इउपिपिएलजोंनो भट होनो होननानै दिनै देरहासार होनानै जोंनि मानगिरि चिफ बिथांखौ बा जोंनि प्रमद बर' बिथांखौ खेबसेबाव रिसिभ खालामनानै जोंनि बिटिसिआव सान्थि गायसननो
खौसेथि गायसननो गोरोबलायनायनि गेजेरजों जोंनि समाजाव मोनसे गेबें लामाजों थांनो हानाय इयुननि जोंनि जा जोलै बेखौ दैदेनलांनो हानायनि खामानि मावनो थाखाय दिनै गासैबो जाथि जनगोष्ठीया खौसे जादों। राभा, गार', आदिबासि, बर', सुत्रधर, राजबंशी, बाङालि, इस्लाम गासैबो बावखुंग्रियाव ज' जानानै UPPL दोलोखौ सापर्ट खालामनो फैदों। बेनि थाखायनो खोब गोजोननाय मोनदों। हाग्रामाया गाव मोननै गेलेगोन होनदों। आं मोनसे बुंनो नागिरदों, आङो जेराव खाम्फा बिथांखौ मान होनानै, खाम्फा बरगयारि बिथांखौ मान होनानै आं सिगाङावनो केम्पेइनाव बुंनाय बायदियै खाम्फा बरगयारि बिथाङा UPPL आव फैयोब्ला आं 14 नं चिरां दुवारखौ खाम्फानो हगारना होगोन होननाय लेखायै जोंनि चिफ बिथांनि बिथोन बायदियै आं हगारनानै होदों आरो बावखुंग्रियाव आं गावनो गेलेफैदों आरो दिनै बावखुंग्रिखौ हमथानो हायोबा हाग्रामाया गावनो फैदों आरो हाग्रामानि एगेन्स्टै देबेरगावआव जोंना खाम्फा बरगयारि बिथाङाबो गेलेगोन। देबेरगावखौ बिथाङा बासायग्रोथों। इंलिश जोङो हाग्रामा मुलिसारा हय नुजाहैयाखै आं बेखौ सिखार जायो, खिन्थु जों नुजाहैदों। जों नुजाहैदोंबाबो जों नुजाहैनाय सत्तेयावबो जों नुजायै बायदि, खारन बिथांमोना जों अपोजिसन राजनिथि दोलोनि MCLA फोरनो खुनु मोनसे किनसिटबो बिथांमोना जोंनो खामानि मावनो होआ। दिनै बिथांमोना अनसाय बिथांखिनि खोथा बुङो, बिथांमोना अनसाय सोरां बिथांखि आरो मानिबा सेल्फ हेल्प ग्रुपनि बाथ्रा बुङो बिथांमोना, सुपार 50नि खोथा बुङो बिथांमोना आरो गुबुन गुबुन IBSनि खोथा बुङो बिथांमोना। खिन्थु जों एसेम्ब्लियाव बाहागो लासेयावबो जोंनो दिनैसिम रायजो राजाफोरनि खामानि मावनो बा रायजो राजाफोरनि सुजुग सुबिदानि थाखाय खामानि मावनो बिथांमोना 50 लाख जे जोंनो बाजेट होयो, बेनि बादै खुनु मोनसे खामानि जोंनो बिथांमोना मावनो सुबिदा होआ। दा थांनायजों थाङैजों एखे खोथा। ओंखायनो हाग्रामा महिलारि सारा एसेम्ब्लियाव थाङाखैबाबो बाहाय माबा मोनसे खथि जादों, रायजो राजाहा खथि जादों, आं बेखौ मने खालामा। मानो होनोबा जोंनि आखाइजों खुनु पद्दायबो बे अपोजिसननि आखाइयाव थाइसे थाखाबो बिथांमोना गथायाखै, मोनसे स्किमबो गथायाखै। होमबा थांनायनि मा जुक्ति दं होननानै आं सानदों आरोखि। दासिम नोंथांमोना साननानै बे देबेरगाव BPFआ देरहागोन होनना? बेथ' 100% रोखा। बेवहाय बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा हाग्रामा सारखौ खुनु पद्दायबो फेजेना आरो खुनु पद्दायबो सोरबाया सिन्था खालामनांबा बे सिन्थानिफ्राय फेजेननो हागोन बा फेजेनगोन होननानै सिन्था खालामनायाव बे गोजानाव थांनायासो दरखार दं होननानैसो आं सानदों। बाहाय खस्थ' खालामनानै गोलोमदै गला होनानै थाखा खरसा खालामनानै जेबो लाब गैया। बे ओनसोलनि रायजो राजाया, बे ओनसोलनि रायजो राजा बार दै अर अख्रांजों बे BPF राजनिथि दोलोआ दाजानाय। बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि मानसिफ्रा BPF राजनिथि दोलोखौ मोजां मोनो आरो खेबसेबाव BPF राजनिथि दोलोखौ सरकाराव लाबोफिनगोन, बे 100% रोखा। अब्ला मानाव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारैनो नुखाबाय, खोनाखाबाय मुगानि थान्दै टप इउटुबारा दिनै UPPLनि हेंथायै मा बाथ्रा बुंलांखो। नाथाय आं बिथांनि बुंनाय बाथ्राखौ आङो जेबो एक्सप्लेन खालामनानै होनो हानाय आहा गोहो गैया। बिनिखायनो रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना बिनि सायाव मा कमेन्ट खालामहरो, नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर जे बर'नि टप इउटुबार मुगानि थान्दै बिथांनि बुंनाय बाथ्राफ्रा बेसेबां गनायजाथाव। थारैनो UPPLआ बेफोरबायदि खामानि मावमारदों नामा, बेखौबो नोंथांमोना बिजिरनानै सानै हयै बिजिरनानै नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। अब्ला रायजोफोर, दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब।